हामबाय जत ताकुते बुखुक संग जतन पाइपले हामजाक मातै चबानि सिबाय तिप्रा मथा याप्रि याकेम सा याकेम नि सेवैनाय 3 बছর काजा 5 तारिखो 3 बছর उंनाय 3 बছর उंना थांखानि फाउंडेशन डे जत जागानो पालायनाय बागै जों टारगेट ना हालायजाक एकाबो बुबाग्रान बिसिंति साकलायजाक और वो अगरतला मालंचिनी बासो जे जगह तिप्रा मथा आसायो आ जगह सेंट्रल कमिटी बाई पालायजाक नाय तै सारा त्रिपुरा राज्य डिस्ट्रिक्ट वाइज एके ब्लॉक वाइज अमाहायके पालायजाक नाय जतन जानजाने एलाकाओ पालालायदि पालालायथानि चिन समायो बनंनाय चिनि बसकां ग्रेटर त्रिपुरा लैंड मान्य साक पर्यंत जों सभा खाय थांनाय संगठन मजबूत खायनायनि बागिनो फाउंडेशन देव जतन समय तांबायदि जों थानचानि मारिनि बिसिंति थायो जों अबमा फुनुकनाय थानचानि बिसिंति न सम्भव बुबाग्रानि नेतृत्वे न सम्भव नाय जों यक सानानि थाय फियक जातनानि हाते दफानि बागि ते ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागि जबा खालाय थानाय जों साइमानो चिनि त्रिपुरा राज्यआव फातारनि बररक फायनाय सासन खायै जों सुसन खाय दंफायमानि चिनि मानथाय सबथाय किसा चिकन चिकन रत्न दैनाय राजनैतिक थंमानि अबनो जों मुकाबिला खायनो जों चिनि थानचानि मारिनो थानचानि बिसिंति खायनाय चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड तुनानि बागिनो जतन थानचा दंबायदि हेने कबगैनो आनि कबरन थाका हामबाय जतन का हामथंदे।